गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ गोथां आफा इसोरनि मुङाव जासिग्रोबाय। दिनै जुननि 3थि रबिबार। बोसोरफ्रोमबो जुननि 3थि रबिबारा फादार्स डे फोरबो हिसाबै फालिजानाय मोनसे सान। बिनिखायनो दिनै बे फादार्स डेआवहाय बे आयदाखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय थामथिम जादों। दा बे फादार्स डेखौ सावरायनायावहाय बे फादार्स डेआ मा सनाव एबा मा अक्ट'आवहाय जागायजेनामोन, बबे हादराव जागायजेनामोन, सोर मानिजेनामोन आरो बिनि थांखिया मा, बेखौ लानानै आंबो रायथिनो थाखाय हास्थायदों। प्रथम जागायजेननाया बेनो 1910 मायथाइनि जुननि 19 खालार खालि गिबिथि फादार्स डे फोरबोखौ फालिनाय जादोंमोन। बेनि उनाव बे फादार्स डेखौहाय बेबादिनो बोसोरफ्रामबो जुन दाननि 3थि रबिबार खालि फादार्स डे फालिनाय जायो। बे फादार्स डेखौ गिबिसिनथाराव आमेरिकानि वाशिंटन नोगोरावहाय फालिनाय जादोंमोन आरो बे फादार्स डेखौ खुंजेननाय आइजो एबा सिख्लानि मुङा जाबाय सन'रा स्मार्ट डट आरो बिथांनि बे फादार्स डेखौ खुंनायनि गाहाय थांखिया जाबाय बिथांनि बिफानि मुङा उइलियाम जैक्सन डट। बिथांहा 6 गथ'फोर 6 चिल्ड्रेन्स। 6 गथ' मोननायनि उनाव बिथांनि हिन्जावा थैनानै बिथाङा बालन्दा जायो। बेबादिनो बिथाङा बे 6 गथ'फोरखौहाय बेबादि खस्थ'नि गेजेरजों, ओरैबादि खस्थ' लानायनि गेजेरजों फिसाफोरखौ खांनो गोनां जादों। सासे हौवासाया जुदि 6 जुदि गावनो जुदि खांनांगौ जाहोनांगौब्ला बेसेबां खस्थ' खालामनांदों जानो हागौ। सन'रा स्मार्ट डटना बिफानि बे खस्थ'फोरखौ नुदों। माबादि बिफाया खस्थ' खालामनानै बेबादि इनकाम खालामनानै आरो जोथोन लानानै 6 गथ'फोरखौ खांबोदों। बेखौ नुनायखायनो बिनि फिसाजोआ बिफानि बे खस्थ'खौ नुनानैहाय बे सन'रा स्मार्ट डटआनो वाशिंटन नोगोरावहाय गिबिथि फादार्स डेखौ खुंदों। बिनिफ्राय बेनि बे मावनायफोरखौ गोबां मानसिफ्रा हामजादों, आस्थैनो हादराव गोसारदों आरो बिब्दिनो गोसारनानैहाय दिनैसिम बियो 100 बोसोरनिबो बारा जासिगोन। 100 ग्रोब माखौनो हमनानै लादो। बे दिनैसिमावहाय 100 बोसोर बियो जानानै थांबाय बे फादार्स डे फोरबोखौ फालिनाया। दिनैसिमाव गासै 111 काउन्ट्रिफ्रा बे फादार्स डे फोरबोखौ आजावनानै लाबाय। बे फादार्स डेनि सानावहाय आङो आरोबाव जेसेबां बिफाफोर दङ, जायखि हारिनि जाया मानो, जायखि धोरोमनि जाया मानो, दिनैनि दिना बिफा सान, फादार्स डे। बिनिखायनो आङो आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो बिफाफोरखौहाय आङो गोजोननाय आरो सेलुट जासियो। बेजों लोगोसे साफ्रोमबो बिफाफोरहा गोजोननाय आरो रंजानाया जाथोंसै, आं बेखौनो आसा खालामो आरो मिजिंथियो। दानिया बे फादार्स डे आयदाखौ लानानै एसे गोथौसिनाव सावरायनो थाखाय हाबलांनो थाखाय आं हास्थायदों। बिनिखायनो बे आयदाखौहाय गोथौसिनाव हाबलांनो एबा सावरायनो थाखाय आं मोनसे शास्त्रनिफ्राय बाइबेलनिफ्राय आयदा खेबखांना लाबाय। बेनो जाहैबाय बोसोन बिजाब 23 बालाब 22 सारि। बेयाव बेबादि लिरनाय दं, बिफानि बुंनायफोरखौ नोंसोरो खोनासंदो, बियो नङाब्ला नोङो उजिनाय नङामोन। जेब्ला नोमाया बुरै जायो नोङो बिखौ अन। बियो बाइबेलनि गोथार बोसोन। बे गोथार बोसोनाव बिफानि बुंनायफोरखौ
खोनासंदो नैबे बाथ्राया जाबाय जोंनि फिसाफोरखौ बुंदों जिहेतु जों बिफा नङाब्ला रावबो मानसिया जोनोम जायामोन बे बुहुमाव थानाय गासै सुबुं माहारिहा सासे बिफा दं बे बिफानि गेजेरजोंसो उजिदों बिनिखायनो गोथार बाइबेला बुंदों फिसाफोरखौहाय बिफानि बुंनायफोरखौ बोसोनफोरखौ मानि सनमान हो जिहेतु नों बिफा नङाब्ला बे संसाराव उजिनाय नङामोन बियो जेब्ला बोरायो अब्ला बिखौ अन आरो मान हो बेनो बोसोन बिजाब बाइबेलाव थानाय बयनिख्रुइ गियानिसिन सल'मन राजानि बोसोनथि होनाया दा बे आयदाखौ लानानै आङो एसे गोथौसिनाव हाबलांनो थाखाय हास्थायदों आरो बे बाथ्राखौहाय मोनदांहोनो थाखाय आं मोनसे बिदिन्थि बुंनो थाखाय हास्थायदों बेनो जाबाय आंहा सानै बिदाफोर दङ आंनि एसे देरसिना रुंसारि जाबाय आरो देरसिन सासेया दासिमबो गोथाङै दङ आं सानो बिनि बैसोआ दासिमावहाय अलमस्ट 90 years old बिराद बोरायबाय बियो 90 years बेबादि जाथाराब्लाबो बिनि खाथियाव थांबाय आं सानो जाबाय होननानै बेबादि जोरनानै दङ बिहा गासै 10 children 10 फिसाफोर दङ हौवासा 5 आरो हिनजावसाया 5 गासै 10 दा बे गथ'फोर खांनायाव आङो आंनि आदानि एसे हिस्ट्रिखौ बुंनानैहाय आं गोसोखांनो थाखाय हास्थायदों आरो बे आयदाखौ साबसिन बुजिहोनो थाखाय हास्थायदों बिहा बे 10 childrenनि गेजेराव सासे जाबाय जोनोमनिफ्राय बियो थाबायनो रोङा जोनोमनिफ्राय गावनि आखाइजों जानो रोङा जोनोमनिफ्राय बियो स्रा रायज्लायनो रोङा बियो जेराव फज'नानै दोनो बेयावनो जायो बेयावनो दौनांगौ आरो जेराव फज'नानै दोनजायो बेयावनो खियो आरो हासुयो बे गावनि आखाइजोंबो जानो रोङा आरो लोंनोबो रोङा बे गथ'खौहाय जोनोमनिफ्रायनो बियो बेबादि गोबां खस्थ' खालामदों बे गथ'खौहाय माबा मोनसे बेबादि फाहामथाय होनो थाखाय नाथाय फैलार बेबादिनो गोबाव बोसोर बे गथ'आ आंनि जों बिदा फंबाय रायज्लायनाय आन्दाजावहाय बियो 26 बोसोरसो बैसोनि जोहोलाव लाइमोन बेबादि थांनानै थादों सानसेखालि आदाया बावैसो आंनियाव फैदों फैनानै जों गोबां दुखु सुखु रायज्लायदों बिहा 10 फिसाफोरखाय बाजैया बे गथ'फोरखौ जाहोनायाव गोबां बेस्थ'ता थायो बिनिखायनो गोबां जोथोन लानायाव आदाया बे गथ'नि सायाव बाहागो लानांदों जेब्ला आदाया आंनियाव फैदों जों बिदा फंबाय रायज्लायनायाव आंनि गोसोआवहाय बेबादि मोनसे जाखांफैदों बिनिफ्राय बे बाथ्राखौ आं आदानो परामर्श होदों आदा नोंनि गथ'आ 22 बोसोरसो जाबाय 26 something बैसोआ जोहोलाव गिदिर जाबाय नाथाय बियो जानोबो रोङा थाबायनोबो रोङा जायगायावनो खियो जायगायावनो हासुयो आरो बिखौ दौनांगौसो जायो दा बाजैबो गैले आरो बिनि फंबाय सासे दं नोंसोर साथाम नोंनो ओंखाम सङो नोंनो बेखौ जोथोन लायो बोरैबाफोर नोङो थैगोरोब्ला बियो मासे जुनादफोर बादि आलाय आथानि जाथारगोन आदा बिनिखायनो आं मोनसे खोथा सानबाय आदा नों हायोब्ला इसोरनियाव आर'ज खालामदो आफा आं थैगोरोब्ला बे गथ'आ जुनाद बादि आलाय आथानि जागोन बिनि फंबायफ्रा बिनि बेवाइफ्रा बिनि बिदाफ्रा दांनाय नङा जिहेतु बियो गावनि आखाइजों जानो रोङा लोंनो रोङा थाबायनो रोङा गासै खिनाय हासुनायनिफ्राय लानानै जोथोन लानांगौ बिनिखायनो आदा नोङो आर'ज खालामदो इसोरनियाव फोरबु आफा इसोर नोङो बे आंनि फिसाखौ आंनि सिगांनो लांखारदो जुदि नोङो आंखौ लांगोरब्ला अब्ला बे गथ'आ जुनाद बादि सैनांगोन थैनांगोन रावबो दांनाय नङा मुगैथाव जागोन बिनिखायनो बे गथ'खौ अननानै आफा नोङो लांगोरदो बेबादि आर'ज खालाम आदा होननानै बियो आंनि बे परामर्शखौ नाजावदों आरो थांनानै बेबादिनो जेब्ला बियो आर'ज खालामबाय गुसुं समनि गेजेराव बियो 26 years old बेबादि बैसोआवहाय बियो बेबादिनो हरखाबै जिउ नागारनानै थांबाय अनजाग्रा लोगोफोर बियो 26 yearsब्ला बियो सासे गथ'नि बिफा जानोसिम बैसो जाबायमोन नाथाय बियो थाबायनो रोङाखै
बेखौ आदाया 26 years जोथोन लाबाय। आं बे बाथ्राखौ मानो बे फादार्स डेआव बुंखो? आं बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों। फिसा खांनायाव बिमाया जेसेबां खस्थ' मोनो, जुदिव बिमाजों समान नंथाराब्लाबो बिफाफोरहाबो गोबां खस्थ' दङ। गथ'खौ जाहोनाय आरो गथ'फ्रा लोमजायोब्ला बिफाफ्रा माबादि बिमाजों लोगोसे हाफाय जाफायो आरो गोबां बेबादिनो सैनांनायाखौ बिफाफ्राबो बाहागो लाफानांगौ गोनां जायो। आङो बिनिखायनो बे बाथ्राखौहाय जों बिफायाबो जे फिसा खांनायाव गोबां सैनांगौ दंफायो, बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आं आदानि टेस्टिमनिखौ लाबोबाय। 26 years बेबादि सावखुला गथ'खौ जोथोन लानाया एसेल' नङा। बिनिखायनो बिफानि जोथोनखौ नुनानै बे सिख्लाया सनरा स्मार्ट डटना प्रथम बेबादि फादार्स डे खुंनाय जादों। अनजाग्रा लोगोफोर, जोङो फिसा खांनायाव बेसेबांसिम जाहोनाय लोंनायनिफ्राय लानानै आरो बेदि लोमजानाय साजानायफ्राव माबादिसिम खस्थ' जायो, जों साफ्रोमबो बिफाफ्रा मिथिगौ, बिनि अबिगथा दङ। बिनिखायनो गोथार बाइबेला फिसाफोरखौ परामर्श होदों, बिफाफोरनि बुंनायफोरखौ नोंसोरो मानि आरो बिफाफोरखौ सनमान हो। बाइबेलाव गोबां बाथ्राफोर फिसाफोरनि सोमोन्दै बुंनाय दङ, नाथाय आं बे गोबां बाथ्राखौ बुङालाबा फंनैसो दिनै बे बिफाफोरनि फोरबो सानावहाय आं फिसाफोरनिसिम मेसेज दैथायहरनो थाखाय हास्थायदों। अनजाग्रा लाइमोनफोर, फिसाफोर, जोङो बिफा जानायखाय बिफाया फिसानि सायाव माबादि सिन्था धारा खालामो, फिसाखौ दाखांनायाव आरो बेसेबां खस्थ' लायो, बे उदाहरननि गेजेरजों फिसाफोर नोंसोर एसेब्लाबो मिथिदों। बेनिखायनो आं नोंसोरनो बे फादार्स डेनि गेजेरजों मोनसे मेसेज दैथायहरनो हास्थायदों। बिनि सिगां आङो आरोबाव बाइबेलनि बाथ्रा एसे गोसोखांनो थाखाय हास्थायदों। बिसान बिजाब 20:3-17 सारियाव फरायोला बेयाव बुहुमाव थानाय जेसेबां खृष्टानफोर बयबो मिथिगौ, इंलिसाव 10 कमान्डमेन्ट होननानै बुंनाय दङ, बर'आव 10 हुकुमफोर। बेयाव 10ता हुकुम दङ। बे 10ता हुकुमनिनो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 बिनि गेजेरावनो 4 फारिलाइयाव बेबादि लिरनाय दं, बिफाफोरखौ फिसाफ्रा मान होथारनांगौ होननानैहाय। फिसाफोर, नोंसोरो बिफाफोरखौ मान होथारनांगौ। बे जाबाय बाइबेलनि बोसोन। बिफाफोरखौ मान होथारखानांगौ, बियो मोनसे मावथारनांगौ, एंगार हायै मोनसे बाइबेलनि बोसोन। अनजाग्रा फिसाफोर, जेसेबां नोंसिनि बिफाफ्रा, सोरनिबा बिफाया लेखा रोङा जानो हागौ, सोरनिबा बिफाया महर गैया जानो हागौ, सोरनिबा बिफाया बुद्धि खम जानो हागौ, नाथाय गोथार बाइबेला फिसाफोर नोंसोरखौ बुंदों, नोंसिनि बिफा नङाब्ला नोंसोर जोनोम जानाय नङामोन। बिनिखायनो नोंसोरो नोंसोरनि बिमा बिफाखौ मान हो। बेयो जाहैबाय 10 बोसोननि 4 सारियाव थानाय बियो बोसोन। बे बोसोना बिराद गिदिर बोसोन। बे बोसोना मानसिजों होजानाय बोसोन नङा। गासै बाइबेलावहाय 66 बिजाब दङ। बे 66 बिजाबखौहाय 40सा इसोरनि नाबिफ्रा लिरदों, गोथार जिउजों सुफुंजानानै। नाथाय बे 10 बोसोना नाबिफोरजों लिरजानाय नङा। जेब्ला जोङो हुदा बिजाबनि 9 बालाबनि 10आव नायो, बेयाव मसिया खोथादों, बे 10 हुकुमखौ आफा इसोरा गावनि आसिजों लिरनानै 2 अन्थाइ थाफाखौ आंनो गथायबाय होननानै मसिया खोथादों। बे 2 अन्थाइ थाफायाव लिरजानाय इसोरनि बोसोननि गेजेराव 4थिया जाबाय, नोंसोरो नोंसिनि बिमा बिफाखौ मान हो। बिनिखायनो बै समाव इजराइल मानसिफ्रा, जुदायारिफ्रा, सोरबा बिमा बिफाखौ हाजिग्दावना बिमा बिफानि जेंना मावदोंब्ला बिसोरनि आयेन मथे अन्थाइजों खुबैथारनाय जायोमोन। केपिटेल पानिशमेन्ट, बुथारनाय जायोमोन। बियो इसोरनि बोसोन। आफा इसोरा फिसाफोरखौहाय, बिफाफोरखौ मान होनो थाखायहाय बोसोन होदों। जाय फिसाफ्रा बिफाखौ मान होयो बियो गोबाव जोरगोन, संसाराव थांनानै थागोन होननानै शास्त्रआव लिरनाय दं। आं बेखौहाय
फारियैहाय फोलावालासे आं बेबादि बातसनानै मेसेज होनो थाखाय नाजादों। अनजाग्रा फिसाफोर, लाइमोनफोर, नोंनि नोमफाया रोङाब्लाबो, नोंनि नोमफाया महर साबमाब्लाबो, नोंनि नोमफाया बुद्धि रोङाब्लाबो, नोंनि नोमफाया धोनि नङाब्लाबो, नोङो नोंनि नोमफाखौ मान होनांगौआ बे इसोरनि बोसोन। जेब्ला बे इसोरनि बोसोनखौ सिफायो, इसोरनि आसिजों लिरनाय जि हुकुमनि 4 सारिखौ जेब्ला सिफायो, इसोरा इनायनो गाज्रि मोनो। बिनिखायनो अनजाग्रा दिनै बे फादार्स डेनि फोरबोआव बे आंनि इउटुब चेनेलखौ खोनासंग्रा साफ्रोमनोबो आं बेखौ फोरमायथिनो हास्थायदों। गोबां जोहोलावफ्रा गावनि गारिखौ लानानै गावनि गारिजों एक्सिडेन्ट जानानै थैबाय। मानो थैखो? बाइबेलाव बुंदों नोंसोर बिमा बिफाखौ मान होयोब्ला गोबाव जोरगोन। गोबां फिसाफ्रा बिफाखौ मान होनो रोङासै, बिफाखौ दुखु होबाय, बिफाखौ आघात होबाय। नोंनो नांगौ मबाइल, औ नंगौ फिसाफोर नोंनो मबाइल नांगौ। नोंनो नांगौ बाइक, औ नंगौ फिसाफोर नोंनो बाइक नांगौ। नाथाय नोङो मानो 15-20 हाजारनि मबाइल नांगौ? नोंनि नोमफानि अबस्थाखौ नायनानैहाय 5,000 5,000नि मबाइलाबो जथेस्थ', 6,000नि मबाइलाबो जथेस्थ'। गोबां फिसाफ्रा बेबादिनो बिफाफोरनिफ्राय दाबि खालामनानै नोंनो कलेजाव थांनो थाखाय 60,000नि बाइकआ जथेस्थ'मोन, नाथाय more than 1 लाख 2 लाख नोङो फरायसा जिबनावहाय हाया गारा बिफाखौ बेबादि डिमान्ड खालामनानै 2 लाख गाहामनि गारि बायबाय, बिफाखौहाय दुखु होनानै मबाइल बायबाय, बाइबेलनि इसोरनि बोसोनखौ सिफायबाय। बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जाय फिसाफ्रा बिमा बिफाखौ मान होगोन बिसोरो गोबाव जोरगोन। गोबां लाइमोनफ्रा आं सानो इसोरनि बोसोन सिफायनानै बिमा बिफाखौ दुखु होनायखाय गोबां 90% फिसाफ्रा बेबादिनो बिफानि जेंना मावनानै थैनो गोनां जादों। अनजाग्रा फिसाफोर, आं बे फादार्स डेनि गेजेरजों बेखौनो गथ'फोरनिसिम आं नोंसिनिसिम मेसेज दैथायहरो। नोंनि बिफाया जेरैखिया जाया मानो इसोरनि गोथार बोसोना बुंदों नोंनि नोमफा नङाब्ला जोनोम जानाय नङामोन। बिनिखायनो नों नोंनि नोमफाखौ अन, आरो बियो जेब्ला बोरायो अब्ला नों बिखौ जोथोन ला। अब्ला नोङो बुहुमाव गोबाव जोरनानै थागोन। गोबां गथ'फ्रा आसखान्दा जानायनि गाहाय जाहोना जाहैबाय बिमा बिफानि जेंना पाप मावनानै बिमा बिफाखौ दुखु होनायनि थाखाय आदा सदा गोरलै बैसोआवनो थैनो गोनां जादों। अनजाग्रा लोगोफोर, दिनै फादार्स डेआव आं बेखिनिखौनो फिसाफोरनिसिम मेसेज दैथायहरबाय। निस्सय फिसाफ्रा आजावगोन। जाय फिसाफ्रा बे मेसेजखौ आजावनानै बिफाफोरखौ मान होगोन, नोङो संसाराव गोबाव जोरगोन आरो नोंनि जिबनावहाय गोबां साक्सेसआ फैगोन। बेखौ बुङोब्ला समा बावद्राय जासिगोनखाय आं बेखिनिखौनो बुंनानै खोनासंग्रा लाइमोनफोरनि सायाव इसोरनि गिदिर बोरा थाथोंसै आरो दिनैनिफ्राय गावनि बिमा बिफाखौ मान होनो हाथोंसै। आरो दिनै बे फादार्स डेआव साफ्रोमबो बिमा बिफानि जिबनाव रंजानाय आरो गोजोननाया थाथोंसै। आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय। आमेन।